खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझाराव फिन सासे सुबुंनि सिनाय मोनै गोथै देहा बोखांनो मोननायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि थासारिफोरा सोमजिबाय थादों, जेराव फरायसुला फरायसुलिफोरा गावजों गावबो बायदि साजायनानै बुथारलायबाय थानायखौ मिथिनो मोनदों। गुबुन फारसेथिं सोरबा सुबुङा सोरखौबा दाय साजायनानै बायदि बुथारलायनायखौबो मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे गिख्रंथाव जाथायखौ नुनो मोननाय जादों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि आउटपस्टनि साखाथियाव थानाय 31 नं माहारियारि राजा लामानि जाम्फैयाव साखाथियाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गोथै देहाया माब्रै जानाय बोरै जानाय बेखौ दासिमबो मिथिथ'नाय जायाखैब्लाबो नाथाय पुलिसआ बे गोथै सहखौ लानानै आथिखालाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायहोगासिनो दं होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि दाखालि थांनाय साननैसो सिगां बेबायदिनो मोनसे गावजों गाव बुथारलायनाय जाथायाबो सोराङाव फैदोंमोन, जेराव बुथारलायग्रा एबा बुथारजाग्रा गासैखौबो हमनो मोनबाय जादोंमोन। नाथायबा नैबे दायो गोदान जानाय बे जाथाया माब्ला जादों आरो सोर बुथारदों एबा माबायदि जादों बेनि गुबै जाथायखौ दासिमबो मिथिथ'नाय जायाखै होनना मिथिनो मोनबावनाय जादों। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा बर' सावथुन मुलुगजों बोसोरफ्रोमबो होबोबाय थाजाग्रा सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव बड' फिल्म एवार्डखौ रांखान्थियारि अनसुंथाइ होनो बिटिआर सरकारा सिगांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गावसोरनि फिल्म इन्डास्ट्रिखौ नोजोर बोनानै फिल्म इन्डास्ट्रियाव गोबांथार बेबायदिनो बेस्ट एक्टर, बेस्ट डाइरेक्टर आरो बेस्ट गुबुन गुबुन बिथिङाव बान्था होबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 2024 मायथाइयाव बान्था होनो आवगायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनिफ्राय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि होबोबाय थाजानाय बान्थाखौ नोजोर बोनानै बिथाङा बिटिआर सरकारनिफ्राय थारैनो रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो बिथाङा आवगायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सावथुन मुलुगखौ जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि हाबाफारिफोरखौ बोसोरफ्रोमबो लालांबाय थागोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय गिबि खेबनि थाखाय गासै 12 लाख रांखौ बान्था हिसाबै हरनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना थारैनो गुबुन गुबुन सिगाङाव रुंसारि जालांनाय एबा बर' हारिमुआव बिहोमा होनानै गावनि जिउखौ फोजोबलांनाय रुंसारि जागिरि बिथांमोननि नामावनो बे बान्थाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा होनाय जागोन होननानै बिथांमोनहा मोनसे चार्ट बानायनानै ओंखारहोनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे चार्टनि गेजेरजोंनो बिथांमोनहा सिगाङाव बर' हारिमुआव गोबांथार बिहोमा होलांनाय बिथांमोननि मुङैनो बान्थाफोरखौ होनाय जासिगोन होननानैबो फोसावनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। बर'फोरनि गामसाया आथिखालाव GI टेग मोननो हाबाय एबा जिअग्राफिकेल इन्डिकेसन मोननो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। थारैनो बर'फोरा मोनसे गावनि सिनायथि महरै गामसाखौ गिबि खेबनि थाखाय GI टेग मोनग्रोनो हाबाय होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे आरोबाव गामसाजों लोगोसेनो बर'नि गुबुन गुबुन आइटेमफोर जेरै बर'नि आर'नाइ, बर'नि दख'नाजों लोगोसे जानाय लोंनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन गोनांथार आइटेमफोराबो थारैनो GI टेग मोननो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसे बेफोरनि खामानिया दायो फाइनाल स्टेजाव सफैबाय होननानैबो बुंथिनानै होबावदों। नाथायबा आथिखालाव गामसाखौ थारैनो GI टेग मोनखाबाय होननानै बिथाङा बुंथिबावदों। लोगोसे GI टेगनि गेजेरजों रावबो मानसिफोरानो गामसाफोरखौ गुबुन रायजोआव खालामनो हानाय नङा एबा प्रडाक्ट खालामनानै फाननो हानाय नङा एबा नकलि खालामनो हानाय नङा। बेनिखायनो GI टेग मोनखांनायनि उनावनो मोनसे आइडेन्टिटि जायो एबा सिनायथिया मोनसे हारिनि रोखाथि जानानै फैयो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बर'नि गामसाजों लोगोसे गुबुन गुबुन गोबांथार आइटेमफोराबो GI टेग मोननो थांगासिनो दङ। नाथायबा गोबाङानो रेजेक्ट जागोनब्लाबो नाथाय बांसिनानो GI टेग मोननो थांगासिनो दं होननानैबो मन्त्रि बिथाङा बुंथिनानै होबावदों।
धेमाजि जिल्ला बड' मिडियाम आसाम टेट एस'सिएशना मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दाखालि थांनाय 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव मोनसे आसामनि गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरनि लांदां जानानै थानाय मासिखौ आबुं खालामनांगौखौ नोजोर बोनानै मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनाय जादोंमोन। जाय एडभार्टाइजमेन्टआ गुदि फरायसालिनि एडभार्टाइजमेन्टआव माखासे क्वालिफिकेसननि बेले बेजेखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे जाथायखौ लानानैनो बिथांमोनहा खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। जेरै मिथिनो मोननाय बायदिब्ला गुदि फरायसालिनि क्वालिफिकेसनाव थारैनो हायार सेकेन्डारिखौ होनाय जादोंमोनब्लाबो नाथाय एसटि, एससि, अबिसि आरो जेबो रिजार्भेसन गैयालाफानो थारैनो गासिबोनि थाखाय 50% नांगौ होननानै दिन्थिनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा थारैनो आसामाव एसटि रिजार्भेसन आरो गुबुन गुबुन रिजार्भेसनफोरखौ थारैनो नेग्लेक्ट खालामदों होननानै बिथांमोनहा बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव थाबैनो बे 50% खालामनायखौ नोजोर बोनानै एसटि, अबिसि एबा सरकारि जायफोरा रिजार्भेसन मोनो बिथांमोननि थाखाय थारैनो 45% खालामनांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा खौरांगिरि मेलखौ लानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों थारैनो आथिखालाव 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि मावनायखौ बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिआरखौ थारैनो 3 बोसोर आबुं जानायखौ नुनो मोनदों। लोगोसे बे 3 बोसोराव बिथाङा मा मा खामानि मावदों मावाखै बेफोरखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालाव दायो बिटिआर गोरोबथा जानायजों लोगोसे गोजोना फैबाय आरो गोजोना फैनायनि थाखायनो फैबाय थानाय समाव थारैनो नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसामाव आथिखालाव जोबोद गोजोना फैनो थांगासिनो दं होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा आरो बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव आसामाव गुबुन गुबुन जेंना लोगोसे उदखारिफोरनि जेंनायाबो लासैनो सुस्रांजानो थांगासिनो दं होननानैबो बुंथिबावनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आरोबाव बिथाङा फैबाय थानाय समाव गोबांथार खामानि हाबाफारि लानायखौबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। देग्लाय 2024 मायथाइनि गुण'त्सबखौ थारैनो फोसावनानै होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव जाबोनाय बायदिनो गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरखौ नोजोर बोनानै गुण'त्सब फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लाय 2024 मायथाइनि गुण'त्सबखौ थारैनो फालिनो रेडि खालामबाय होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमनस पेगुआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय देग्लाय 2024 मायथाइनि गुण'त्सबआ गुबैयै 3 जानुवारिनिफ्राय जागायनानै 8 जानुवारिसिमाव जोबहैगोन होननानैबो बिथाङा मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बेबायदि नटिफिकेसन होनायनि गेजेरजोंनो एबा वार्कशप एबा गुण'त्सब खालामनायनि गेजेरजोंनो थारैनो गोबां फरायसालिफोरा जौगाथाय फारसे दावगागासिनो दं होननाबो बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों।